बे समाव माजबात दुलाराय बाथौ गोथोम लाइमोन आफादनि 25थि खुंथाइ मेलाव आं दंफैयो। बे समावहाय जिहेतुके माजबात दुलाराय बाथौ गोथोम लाइमोन आफादनि नेहाथारि आरजु दं। नेहाथारि बिथांनिसिम दिनैनि बे 25थि खुंगा लाइमोन आफादनि सावराय जथुम्मानि सोमोन्दै एसे सावरायनो सानबाय। गिबियावनो नोंथांखौ बराय लानाय जाबाय। खुलुमबाय बाथौ बिबुंसार नोंथांमोननिसिम। दिनै 25थि माजबात दुलाराय बाथौ गोथोमनि सावराय जथुम लाइमोन बिथांमोननि बे बेसेबां गामिनि लाइमोन सेंग्रा दा गिबियावनो आं साबायखर बावो जोंनि बाथौ बिबुंसार दैदेनगिरि नोंथांमोनखौ। दा जोंनि माजबात बाथौ गोथोम लाइमोन आफादनि जिथु 25थि बोसोरसालिया सावराय जथुम, जों बेयाव बुंनो थाङोब्ला 25थि बोसोर माने रुफाथि मायथाइ 25 बोसोर जानाय लोगो लोगो जों रुफाथि मायथाइ खुंनो हानाय जानांगौमोन। जोंहा दायो बेयाव थांनाय 2020 बा बारलांसिगोन बे 2020 मायथाइया जिहेतु लकडाउनजों फुरा आबुं बारलांबाय होननानै जों बुंनो हायो। बेयाव जों किसुमान खामानिफोरखौ मावनो हायैयाव खामानिफोरखौ जों मावनो हायैयाव जोंहा बायदि खामानिफ्रा थालांदों। बेयाव जोङो गाजा गोमजायै जोंनि रुफाथि मायथाइखौ फालिनो हायैयाव जोंहा एसेबाबो दुखु दङ। थेवब्लाबो जोङो बोसोरसालिया सावराय जथुमा बायदियै जोङो देग्लाय माजबात बाथौ गौथुमनिनो सिङाव थानाय नैबे 2 नं नाहरबारि गामि आफादा बानजायनायजों गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानाबाबो जों खुंफुंनो आखायाव लाबाय। दा बेयाव जोंनि हांख्रायनाय बायदियै जोंनिनो हांख्रायनाय बायदियै जोङो गाहाय आलासिखौ जों मोजां आलासिखौनो मोननो हादों। दा गाहाय आलासि बिथाङा आदा डक्टर प्रफुल्ल बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों। दा बेयाव जिहेतुके माजबात दुलाराय बाथौ गोथोम लाइमोन आफादनि 25थि खुंगा फोरबो नङा होमबा, बे बेलायाव 25 बोसोर जाबाय जेला लाइमोन समाजनि गेजेराव माबायदि बयनिख्रुइ जौगाथाव खामानि मावनो हादों होननानै फोरमायनो नागिरदों माजबात बेलायाव खुंगाजाथ' माबायदि खामानि लाबोनो हादों होननानै बुंनो नागिरदों। दा बेयाव आं सोलायनाय होनना बुङोब्ला बांद्रायबो आं बुंनो हाया। माबोरै होनना बुङोब्ला जों नाजानायाथ' नाजादों, थेवब्लाबो किसुमान खायफा खामानिफोरखौ जों मावनो हायैयाव इडुकेसननि फारसे जोंहा एसे फासयनांगौ गोनां जादों। माबोरै होनना बुङोब्ला जोङो मोनसे थांखि लादोंमोन बै समाव 3 दानारि फरायसा लोगो हमनाय, बेयाव सांग्रांथि मेल जों लानाय जादोंमोन। बेयाव जोङो किसुमान खामानिफोरखौ मावनो हायैयाव जोंहा किसुमान थिरांथा होलांनाय फरायसाफोरनि सायाव बेयो जोंहा थालांदों। हयथ' बेयाव जौगानाय फारसेखौ जों एसेबां मानिबो नुहुरनाय जायाखै। थेवब्लाबो जोङो नांगौसिबां नङाबाबो बोसोराव जोङो एसे एनैब्लाबो जोङो फार्स्ट डिभिजन लानाय फरायसाफोरखौ जों बरायनो मोनो। लोगोसे नोंथांनि बिबान बोथोरावहाय नेहाथारि एसे बिबान मावबोनानै दोरोङारि बिथिङाव लाइमोन समाजखौ लानानै मावनाय बेलायाव नोंथाङा माबायदि मोन्दांथि मोन्दोंमोन आरो बिथांमोननिसिम माबायदि बोसोन हरनो नागिरदों? जोङो आंनि बे 3 बोसोरारि बिबान लानायाव आं जाखिनि मावनांगौमोन बेयाव एसेबांखिनि दावगालांनो हायाखैब्लाबो आं एफा एनैखौ मावदों। बे समाव जोंनि गेजेराव थांनाय समफोराव जोङो मोजां स्कप लादोंमोनब्लाबो किसुमान खामानिखौ जों मावनो हायाखै। थेवबो फरायसाफोरनि गेजेराव जों एसे सांग्रांथिखौ होबोनो हादों बेखौ आं सानो। बेखिनिखौ आं सानोमोन। 25 बोसोरारि लाइमोन आफादनि जथुम्मायाव दिनै जोंनि 1 नं नाहरबारि गामिखौ जोङो आरसि जानानै बा बानजाय आफादनि जानानै आं आफादनि जानानै दिनै समखौ लानानै जोङो बे दिनैनि आफादखौ जोङो समनि आंखालजोंबाबो जोङो बे समनि आंखालाव जोङो हायाब्लाबो जोङो समनि आंखालावबो जोङो नाजानानै जों दिनैनि बे आफादखौ सालायलांबाय। आरो बे सालायनायाव जाहाथे जोंनि बे धोरोम आफादा जाहाथे दुखु आफोद जायाफालानो जाहाथे जोंनि बे जथुम्मा आफादखौ जाफुंसार होबाय। बिनि थाखाय आरो जोङो बे बानजाय आफाद जानानै आङो बारसिक कमिटिनि आफादगिरि जानानै
जानाय लोंनाया माबोरै जाखो माबोरै थाखो संनाय खुरनाया बोरै जाखो जोङो बे समनि आंखाल देवाबो बिथांमोनखौ जोङो सिबिनो बा दिनैनि बे सिबिनायाव जाहाथे जोङो सिबिलांबाय जाहाथे रायजो राजाया जाहाथे दुखु मोनाथों जाहाथे जोङो जाहाथे इसोरनि अननायाव आफा बोराइ बाथौनि अननायाव जाहाथे बिथांमोना जाहाथे थांनाय समाव फैनायफ्राव जुदि मोजाङै फैदोंमोन थांनाय समावबो मोजाङै सहैदों बिनि थाखाय आङो आफा बोराइ बाथौनि खाथियाव आङो आर'ज खालामनानै दिनैनि बे जोंनि बे आफादनि बानजा आफादनि आफादगिरि जानानै आं दिनैनि बे समखौ लानानै आङो दिनै बे हाबाखौ आं एसेनो